Happy birthday to you. Hello लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटिउब चेनेलाव फिन खनसेयाव बरायबाय। नै दिनै मोनाबिलि सम जाबाय, बेलासि सम। दा जोङो मोनसे प्रग्राम दंलाय, बेवहाय थांनो नागिरदों। जोंना गियान बिमायनि फिसाजोनि बार्थडे। दा बेखौ जों बार्थडे जाहैगोन। दिनैनि बार्थडे ब्लगा जोबोद इन्ट्रेस्ट जागोन आरो जोबोद मोजां जागोन। दा अब्ला नोंथांमोन बयबो दान्दिसे सम नायलांदो। आरो मोनसे रिकुवेस्ट खालामनाय नोंथांमोन बयनिसिमबो, नोंथांमोना दासिमबो भिडिअखौ नायो बेनिफ्राय साबस्क्राइब खालामना गालाङा। अन्नानै आंनि मोनसे फिसा रिकुवेस्ट, जाहाथे नोंथांमोन बयबो जाहाथे भिडिअखौ नायनायजों लोगोसे भिडिअआव मोनसे लाइक खालामना होयो आरो बेनिफ्राय साबस्क्राइब खालामना होयो आरो बेनिफ्राय बेल आइकनाव थुनानै अलाव थुना होयो। बेनि थाखाय आं नोंथांमोन बयखौबो खावलायनाय थाबाय। आरो हायोबा नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ शेयार खालामना होयो, बेनि थाखायबो नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय। दा बिदिब्ला नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों बेखिनिखौ आर'ज गाबबाय। दा बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो, जों ओंखारबाय, थांनोसै। सम जानाय लोगो लोगोनो केक हानो जुरिजेन लायनोसै। बेनिफ्राय जोङो नायनोसै केक हानो जुरिबाय। कानानो नै Dokim. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Khristina. Happy birthday to you. Kunjunali dansa. Ada yang mana? Dokim dia berkan itu apa? Dokim apa gigi? Itu kan deh, kan. Gigi saya apa ya? Kan. Gigi. Stop. Kebakar syukri bah. Ayah, buma pada. Buma. Apa baik saya sih? Eriksi kalam nak saya sih. Feeding nak gusta. Happy birthday. Cậu phải thì cậu em nó phát xì cái giỏ nó là chơi. Cậu phải chứ là người như vậy. Không có là gì chứ khi không là gì này. Này, muốn cho nó này. 다시 일어나서 장 알아 베이비. 아 그거 좀 가게. 그래 아무 좀. 나. 나 틀리네. 왜 담배 이거 좀 담배. 왜 이거 좀. 그도 드라이브요. 죽었네. 내가 말하잖아. 왜 다. 지마간 사네. 가세요. Tapi lu nak gila nama? Biar coba. Gila nama lah dulu, coba lagi. Kung ya. Ini kan aku bayar ni, bayar ni dulu. Hah? Arban tu. Kristilani birthday ni. Mana mulai kau? Pulau menjawai basmati rice, baidi kaju badam, gunjon nalai. Betul nengah nengwa. Betul juga. Siapa sana nih na? Gyan nalai. Betul.
जोंना नैबेनो क्रिस्टेलानि बार्थडे रकिम रकिम बा रकिम गोथाव ना गोथाव दे जादो दे बिबौआबो जाबाय दानिया बिनि उनाव आरो जानायनि आइटेम जाबाय नैबाहाय साम' दङ साम' बिनिफ्राय दाउजों आलुजों बिनिफ्राय नैबे पनिर आलु नैबे मुला नैबे जाहैबाय कबिजों ना थेंगोनाजोंमोन बिनिफ्राय जाबाय आरो जोबोद गोथाव